खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैनो गिदिर नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ब्राह्मण बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मानास हायुङारि पार्कआ दावबायारिफोरनि थाखाय उदां जाबाय श्री श्री बिमा दुर्गा देवी सहायसुलि बाथौ मन्दिर गौथुमाबो बिमा दुर्गा देवीखौ गाजा गोमजायै थिसनबाय गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सोलेरा थाबैनो मोजां हालोदाव फैफिननो हाथोंखौ आसा थिनानै क'क्राझार UN एकाडेमियाव आलारि सावनानै आनान गसाइनि सेराव आरज गाबनाय हाबाफारि लादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव मानास हायुङारि पार्कआ दावबायारिफोरनि थाखाय उदां जाबाय थांनाय 4 अक्ट'बर खालाराव बड'लेण्ड गावखुंथाय गौथुम बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लेङाइ मावफुं सोद्रोमा आरो BTCनि हाग्रा बिफाननि बिबानाव थानाय खाम्फा बरगयारि बिथाङा मानास हादोरारि पार्कखौ बेखेवनानै होयो मानास नेशनेल पार्कखौ गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो 4 अक्ट'बर दिनाव जोङो खुलिनानै होबाय पृथिबीनि टुरिस्टफोरनि थाखाय बेवहाय बयबो दिनैनिफ्राय मानास नेशनेल पार्कआव सिङाव थांनानै जिब जन्थु नायनो बिनि प्राकृतिकखौ नायनो हासिगोन दा मानासनि अबस्थाया जिमोन थांनाय 15 बोसोराव बा बिनि खम बोसोराव जों जथेस्थ जायगानि रायजो राजाफोरखौ लानानै NGOनि मानसिफोरखौ लानानै आरो जोंनि अफिसार्सफोरनि सेस्टायाव दिनै जथेस्थ साबसिन जाबाय बेवहायनो बायदिसिना हारिमुआरि हाबाफारि लानाय जायो आरो मैदेरनि हेफाजाबाव हारिमुआरि हानजा सुर होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों मानास हायुङारि पार्कआवनो वाइल्ड लाइफ सप्ताह एबा वाइल्ड लाइफ वीक बेखेवनाय जायो मख'जाथावदि 1986 मायथाइयाव युनेस्क'आ मानास हायुङारि पार्कखौ आबुङै जारिमिनारि हाग्रा हालामनि गनायथि होनानै फोसावदोंमोन बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गिदिर हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो बेवहाय जायगानि रायजो राजा लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बुङोदि सोलिफु बोसोराव गोबां दावबायारिफोरा नायनो फैगोनखौ मिजिंथिदों बरगयारि बिथाङा आरोबाव बुंबावदि मिरु आरो रायजो सोरखारा पार्कखौ जौगाखांनायनि थाखाय नांगौथार गासैबो मदद खालामनाय जादों मानास हायुङारि पार्कआव नायफैनाय दावबायारिफोरनि थाखाय एलिफेन्ट साफारि आरो जिप साफारिनिबो राहा थागोन होननानै बिथाङा बुंथिबावो बाक्सा रुपहिनिफ्राय मनल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां श्री श्री बिमा दुर्गा देवी सहायसुलि बाथौ मन्दिर गौथुमाबो बिमा दुर्गा देवीखौ गाजा गोमजायै थिसनबाय भारत हादरनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिमा दुर्गा देवी बिमाखौ गाजा गोमजायै मान बावनायजों फालिनाय बादिनो क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलाव थानाय श्री श्री बिमा दुर्गा देवी सहायसुलि बाथौ थानसालियाव बिमा दुर्गा देवीखौ मान बावनायजों थिसननाय जायो थारैनो मख'नो गोनां 2010 मायथाइयाव सादु आइ नीलिमा ब्रह्मनि दैदेननायाव गायसनजानाय श्री श्री बिमा दुर्गा देवी सहायसुलि थानसालियाव 2010 मायथाइनिफ्रायनो फुजिजाबोनाय सिबिजाबोनाय दुर्गा फुजा बा बिमा दुर्गानि मुङाव फुजिबोनाया दिनैसिम 9 बोसोराव हाबबाय 2010 मायथाइयाव साधु बाबा नीलिमा ब्रह्म बिथांनि दैदेननायजों गायसनजानाय श्री श्री बिमा दुर्गा देवी सहायसुलि बाथौ मन्दिर थानसालिनि दुर्गा फुजा फालिबोनाया दिनै 9 बोसोराव आगान होबाय बिमा दुर्गा देवीखौ बे थानसालिनि भक्त आइ बाबामोनजों लोगोसे गाहाय गुरु बिमा नीलिमाया दुर्गा देवी बिमानि क्रिया गाखोनायजों मोदाय महरजों मोसा मोसा सिबिनायजों मान बावो आरो गोथार गोसोजों बराय बराय गावनि थानाव फज' होयो दा जों मोनथिना लागोन बिथांमोना दुर्गा देवी बिमानि मुङाव बेसेबां समनिफ्राय फुजिबोनाय आरो दुर्गा देवीखौ माबायदि फुजियो बिमा दुर्गा देवी सहायसुलि बाथौ थानसालिनि बारग' आफादगिरि बिथांनाव जों सोंना लागोन नोंथांमोना जे दुर्गा देवी बिमाखौ गावनि थानाव फज'हैबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो जोङो देग्लायबो 2019 बोसोराव जोङो नियम बायदियै बिमा दुर्गाखौ जेरैबायदि खुङो देग्लायबो बेबायदिनो खुंदों जोङो जाय बिमा दुर्गाया नियम बायदियै जोंखौ फोरोंलांदों जों बेबायदिनो खुंनानै दिनै बिमानि मुर्तिखौ जाय बिमाया बिमा दुर्गा देवी गावनिनो सोरजिखानाय गुरु हिसाबै बिमानि क्रियाजोंनो लाङै लाङै जोङो गावनि स्थानाव फज'नानै होदों थारैनो मख'नो गोनांदि बे बाथौ थानसालिनि भक्त फिसाफोरा बिमा दुर्गा देवीखौ गोरबोआव गोसोजों खुलुमो आरो सिबियो बे थानसालिजों लोब्बा गोनां आरो बे थानसालिनि कमिटिनि बारग' आफादगिरि मानगोनां सानसुमा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बे थानसालिया 2010 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो दिनैसिम बिमा दुर्गा फुजाखौ फालिबोनाया 9 बोसोराव आगान होबाय थारैनो नंगौ आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड खौरांखौ अनसायगिरि आंनिनो आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोननिसिम मोनसे आंनिफ्राय गुरै खावलायनाय
धोरोमा जायखियानो जाया मानो जों बयबो धोरोमखौनो मोजां मोननांगौ मानोना नोंनि आखल आखु नोंनि माखासे सिबिनाय नियम खान्थि साननाय हनायजोंसो माखासे धोरोमनि बेलायाव बेले बेजेया नुजाथियो थोंजोङै बुंनो थाङोब्ला मोनफ्रोमबो धोरोमानो सैथो थिग बिनिखायनो बिथांमोनहाबो बिमा दुर्गा देबी बिमानि मुङाव गावसोर सिबिजेननायनिफ्राय दिनैसिम मोजाङै मोजां सिबिदों आरो बिथांमोननि बिबुंथिनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे थारैनो बिमा दुर्गा देबीया माखासे खैफोद आफोदनिफ्राय माखासे भक्त फिसाफोरखौ रैखा खालामबोदों गामाखालि बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो बोसोरावबो साधु बिमा आइ नीलिमानि गेजेरजों बिमा दुर्गा देबीआ मोदायनि रूपजों मोसा मोसा गावनि थानाव बरायनानै फज'नाय जायो होननानै बिथाङा बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बेनोजोर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सोलेरा थाबैनो मोजां हालोदाव फैफिननो हाथोंखौ आसा थिनानै क'क्राझार UN एकाडेमि आलारि सावनानै आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारि लानाय जायो गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव सिलिगुरियाव फाहामथाय लाहैगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांनि सोलेरा थाबैनो मोजां हालोदाव फैफिननो हाथोंखौ आसा थिनानै क'क्राझार UN एकाडेमि आलारि बाथि सावनानै आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जायो आलारि बाथि सावनाय गौमा आर'ज गाबनायखौ मावफुंनाय जायो 4 अक्ट'बर खालारनि मोनाबिलिनि 6 रिंगासोआव थांनाय 29 सेप्तेम्बर खालाराव मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ 12 रिंगायाव प्रेसार स्ट्रक जानानै दंमोन उनावहाय बे गेदेमाखौ सिलिगुरियाव फाहामनो लांनाय जायो बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि गागि बर' थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ गावनि दुगैग्रा खथायाव गोग्लैना मंगलबार खालि फुङाव बड'लेण्ड जारखुंथाय गौथुमनि बिखा आफां आसामनि क'क्राझाराव थानाय MRM मेम'रियेल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला 78 बोसोरनि ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि बागानसालिनि न'आव 7 सेप्तेम्बराव दुगैग्रा खथायाव गोग्लैनाय साननिफ्रायनो आथिङाव दुखु मोनो बेनिफ्रायनो गोब्राबै मोदोमाव सानायलाय मंगलबार खालि न'खरनि सोद्रोमामोनजों देहा फाहामसालियाव लांनाय जायो मख'जाथावदि बर' हारिनि सासे जोंथि हाथरखि महरै बयजोंबो सिनायजानाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिजों लोगोसे सोनाब बंग रायजोनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिमोना गोग्लैनायनि खौरां खोनानो मोननाय लोगो लोगोनो खौरां लाफैयो आरो बिथांनि जिउ देहानि मोजां जानायनि गाहाम हामलायथि बावहरो मिरुनि खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथांमोना ब्रह्म बिथांखौ देहा फाहामसालियाव खौरां लाहैयो होननानै खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।